你们不要乱去打扮，去打扮，你们不要去打扮。 आदसा नोंथांमोननि थांखिया नोंथांमोना दिनै मानो रेलि खालामदों? जोंनि थांखिया बेनोदि जों बिटिआर हाबनायनि थाखाय जों गोसोखौ बिराद मोजां मोननानै जोङो नारेंगुरि गामिनिफ्राय जोङो साइकेल रेलि खालामनो होननानै फैदों। आरो जोङो जोंनि गामिखौ मानसिफोरा बिपिएफ दोलोआव दङ होननानै बयबो बुंबाय थानाय हिसाबै जोङो बे इउपिपिएल दोलोआव जों ओंखारनो होननानै जोङो दिनै साइकेल रेलि जोङो गासैबो बिब' बिनानाव आइ आफा जोङो ज' जानानै साइकेल रेलि दिनै खालामनो फैदों। आफादा थिनदोंना इउपिपिएल थिनदोंना ना नोंसोर गोसो जानानै? जों गोसो जानानै फैदों। गोसो जानानै खालामदों। दायो बबेसिम थांगोन? दायो जोङो इउपिपिएल अफिस बरफुख्रि अफिससिम थांना फैगोन। इउपिपिएल आ बेसेबांसो देरहानायाव खाथां? 100%। 100%। औ। नोंथांमोननि गामिनिफ्राय दा बेसेबांसो दङ? 80% बुंबाबो बाहाय गोरोन्थि जानाय नङा। 80%आनो इउपिपिएल जों दङ। ओमफ्राय दा माने बिपि जों गामिखौ बिपिएफआव दङ होननानै मानसिफ्रा सन्देह खालामो नालाय, दा बिनि थाखायनो जोङो माने जोङो नङा होननानै फोरमायनो थाखाय जोङो दिनैहाय बे साइकेल रेलिखौ खालामनाय जादों। गामिनि मुंखौ खोन्थाना होनो हागोन नामा? जोंनि गामिया नारेंगुरि गहपुर सनापुर नारेंगुरि। औ। दायो बेसेबांसो खाथां इउपिपिएल सरकारा देरहानाया? 100%। 100%। आচ্ছা ঠিক আছে। नारेंगुरि। नारेंगुरि। औ। दायो बेयाव साइकेल सालायनायनि खार'ना? जोंखौ माने माबा बिपिएफनि मानसिफोरा जेनेबा बिपिएफआव दं सानगासिनो नालाय, ओंखायनो जोङो जेनेबा ओंखायनो जोङो बेयाव थांनानै देखायहैनो सानदों आरो जोंबो इउपिपिएल आवनो दङ बयबो होननानै। आচ্ছা आচ্ছা। बिदि आरो। दा बेसेबांसो आरो नोंसोर गामियाव बेबायदि इउपिपिएल सापर्टआ? 100%। 100%। औ। ओरैनो बेबायदि सासे सानैथ' दंना गैया बेबायदि? दं। बांसिनानो इउपिपिएल दं। औ, बांसिनानो इउपिपिएल। देरहागोना? देरहागोन, देरहागोन। 100। नोंथांमोना दायो बहा भट होगोन? दायो ट्रेक्टराव। ट्रेक्टराव होगोन। आচ্ছা थिगानो। थासारिया मोजाङै जानानै दं दा। गामिया? गामियावबो मोजाङानो। थिगानो ना? जों दा माबा बिटिआर हाबनाय लोगो लोगो खुसिजोंनो जों अफिस नायनो होननानै ओंखारबोदों आरो। बेसेबां दं बायदि? 100%आनो। गामिनिफ्राय? ओं। खोनानो मोनदों नोंथांमोननि गामियाव एसे एनै गुलुं गुजुं बेलेग दंबाय थायो। दङ एसे एनैया 10 न'खरसो आंनि हिसाबावबा, बा 8 न'खरसो आंनि हिसाबाव आरो। 10 न'खर 8 न'खरसो दं। ओं। दा बिथांमोनखौ फैजानो लुगैया? गोसोआवलाय जों फैजानो लुगैदोंमोन, दा गोसोआव बिसोरो एखुथा सानोबा फैयानोबा। दा बिथांमोनखौ लाबोनो हागोन ना? सोरखौबा सोरखौबा गोसो जानायफ्रा फैगोन खोमा। आयौ सान्दुङा।